gang nanggu angni gang nanggu gang khung bubabni gang khung bubabni gang khung bubabni gang nanggu angni gang nang gang khung bubabni gang Oi baba मा गांनांगौ जाबाय थाखोब्रा लेखा फरायनाय बायदि स्कुल थादों नों दा नोंस्रानि आइ गावरेमा फैबाथाय खोन्था दे आंखौ बैथि थांदों होननानै दे आरो लेखा फरायबाय था मेथाइ खनबाय थानो नाङा देनां खन बाबालै बाबा आं देनां गिदिर सेंग्रा देरबाथाय आबुलि बिनि एक्टर जागोन दे ओमफ्राय आं माने नैथिखौ सुगाबा जागोन दे ओमफ्राय मोसागोन दे आफा दे नों देरग्रो देनां एक्टर जायो ना मा जायो जाबाय था नों गोसो बायदि जाबाय थानो हागोन दे बाबा दे नों गोसो बायदि जाबाय थानो हागोन नानि रजे होननाया नोंनोमोन ना हा मानो फैलाय नोंलाय हा एले मा मोनफैलायखो नोंलाय नों जायखौ सानदों आं बे नङा सोरथो होनबालाय आं बिनि बिफासो थगायदोंसो खोमा माथो एखेथार सेहेरायाबो नङा आं बिफासो बिनि माथो महरफोराबो एखेथार थगायखोमाबोदोंलायो बिफासो आं बिनि एखे इदि जायो सोरबा थगायदोंसो खोमा आंनि फिसाज्लाया फैबावदों नामा बाव फैयाखै गैया फैयोब्ला नोङो आंनो खोन्थाबानो जाबाय मोजाङै मोजां खोन्थाहैबानो जाबाय फैयाखै जानाव हो गैया फैयाखै दाख्लिनिफ्रायनो आं माबा हगारखादों फैनांला जानाव होननानै फैयाखै जानाव थां फिसालाखौ जौ फाग्ला खांनानै नागिरफैबाय थानायाव फैबाय थायो नङा नानि आंनि फिसालाखौ नोंसो मोजां खालामनो हागोन आंनि फिसालाया दासिमबो न'आव फैयाखै आंलाय बोरै मारै मोजां खालामबावनो इखौलाय जुमाय फाग्लाखौलाय ड्राग्स फाग्लाखौलाय नों जुदि गनायोब्ला आं नोंसिनि न'आव फैनानै नोंखौ बिहामजो महरै रायज्लायनानै लाना थांसै आं इदि हानाय नङा आं हानाय नंला बिदि आं इखौ आरो बुजायनोबो हानाय नङा ड्राग्स फाग्लासो बियो बोरै मोजां जाबावनांगौ बिलाय हानाय नंलाना आं बिखौ बुजायनोबो मारै बुजायबावनांगौ जाखो आंलाय इखौलाय दालाय बाव जौ फाग्ला फिसा खांनानै नागिरफैलाबायदों गावआ गदायलांबा थांबावगोनसो आं अब्लाबो आं गावनि फिसाला जुमाय फाग्ला थाङा आं बाबा हा बहाथो थांना फैखो नोंलाय बे नोंसोला गेदेरखौनो नागिरहैदोंमोन आं बे गावनि गोदोनि मोजां मोननाय बे रजेमोननाव थांदों नामा होननानै नोंसोलाया गैया बिराद जायगायाव नागिरबाय अबाव गोमाना दंहैयोथाय बिसिनावबो थाङाखैनो बिराद बायदिसिना बाथ्रा बुंना रायनानैसो हरबाय मा नोंखौ बिदिसो रायना हरदों मा जाबावगोन बे फिसा सासेनि थाखाय बयजोंबो बुंजानाय बयनिबो बाथ्रा खोनासंनांगौसो जाबाय मा बुंबावनो बेफोर फिसाखौ Hei, fylai sir dong oh. Assalamualaikum. Ay, nagsumpah lagi, bay. Abai Roja. Sumpah jelas pula lagi, bay. Nugulangan ang siyo, nugulangan ang... Sebuluk dia bal-bal. Sebuluk dia bal-bal berelai. Nugulangan ang...
नोंखौ फिसौलांगोन आं बुथारथारगौमोन आंनि बोरायखौ साला कुत्ता बोरायखौ आरे हा आखायानो बायबाय खोमा आरे आरे हा माहायसो बोलो गोरा इ बोराया साला एबार फैबावथ'हाय बुथारखागोन आंनि बोरायखौ सालिया एसे रोंनायखौनो ओरै ओरै खालामना देखायदों बोरायखाय जेबो हानाय नङा सानदोंमोन खोमा बोरायाबो गोदोनि डेन्जारसो देहायासो बोरायदों गोसोआबो बोरायबावसो नैबे नंबावना नोंखौनो फिसौजो लायथारगोन आं आयु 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 मा एसे बोलो गोरा बोराय इयो खेबसेबो फोनांनो हादियासै आङो एफा गेरेट गोरों मानसियानो साजोब्बाय आथिं आखाइ मा एसे बोलो गोराथाय बाल बोराया jangan tanya tu, jangan doanya pas punya jangan baba, baik punya wajib kumpul jumlah boleh ya, jangan abu, baik yang gesit ini ya, angin ada apa yang berubah, baik mengangnya, ada kelangan ni. Ada kelangan ni kelang beda. आयु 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 गिजोब्बायसो आङो मा सबाय बिमा गोनां गोजा खान्दानफोरानो मा एखे एखे गोजा आयु आयु सोर सासेखौ सोर हमनोनो हालायलांला आं बिसोरखौ आयु खर' गरम जाजोब्बायहाय आङो आयु खर'खौसो बोरैबा मोनजोब्बाय गिदिंजोब्बाय जानाय नंलाहाय जानाय नंला आं ओंखारथारलाहाय एबार इसोर फैबाथाय Susuma gojibay. Angka langdu. Jadi kasih beki goza. Sobat bangkuran goza. Sabri langdu pun betah dengan aku. Angka mau langdu. Angka ada nunggu. Mudah sih logo mun nama le. Terus sobat yang lagu nang. Angka kasih langdu pun betah tu. Kukuya. Isa kasih pun mau raih ki goza. Angka langdu pun besin dong. Siapa sih? Sabri langdu pun betah dong. Di boy pisau apa? Serba. Di pabu boleh langdu. Mudah sih logo mun nama. Mas sabri sabar langpin lai langke. Angka mau langna tangdu. Langgen. Sini mah mana ini bila hablu tuh langsung. Angka tapnya langtar tu. Angka lah. Deh, tuh langgen. Mudah sih logo mun nama.